होबाय सानदेया जोंना नै लोगोफोर बेजोंसो माइखौ हरो। हेल' लोगोफोर, जोंनि बिगाल चेनेलाव नोंथांखौ बरायहरनाय जाबाय। ओमफ्राय जोंनि भिडिअ'आनो जाहैबाय आङो दिनै बै नुहरनाय थाबाय मेसिना, माइ हाग्रा मेसिनखौ सालायनो नागिरदों। ओमफ्राय सालायनो होगोन ना होआ आंथ' मिन्थिया, ओमफ्राय थांबासो मिन्थिगोन आरोना। लेट्स गो, भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। नै गासिखौबो हाखांजोब्बाय दानिया, ओमफ्राय एसे दंबावो, बाहायनो चान्स मोनगोन ना मोना मिन्थियाथ'। नायलायलायनोसै लोगोफोर। ओइ हागासिनो दानिया लोगोफोर। बेखौ दा नै एक्सट्रा हाबाय, माने बाहाय फैनो हाजोबो नालाय लस जायो ओंखायनो। ओंखायनो फैनो होआखै आरोना, ओमफ्राय दा लांना हरगासिनो, दा हानानै हरगासिनो। नै आंनि थाखाय फैगासिनो गारिया। सालायहोसिगोन आरोना दानिया। माइआ जा साइज जादों, माने बिसिनिथिंजाय जुन मासावनो हाबाय दा, आरो गायफिनबावगोन बिसिनिथिंजाय दैलांनि गायफिनबावगोन आरोबाव। बे एखे माइआनो जा साइज। एबार सान्दिया सालायसिगोन, सान्दिया सालायसिगोन। माइ हाग्रा मेसिनखौ सालायसिगोन। डाउन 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 डाउन। सान्दिया सालायबाय। सान्दिया सालायगासिनो दं माइ मेसिन। बेलाय होबाय सान्दिया जोंना, ओइलाय सालायगासिनो दं। वाव। सान्दिया सालायगासिनो दं बेलाय, माइखौनो सालायबाय, माइ मेसिनखौनो सान्दिया एबाराव आप खालामबावबाय। बेनोमोन सालायनाया, फार्स्ट टाइम सालायजेनबाय। नै लोगोफोर बेजोंसो माइखौ हरो, आंथ' मिन्थियानोमोन। बेजों दा डाइरेक्ट माइखौ दोनहरखाबाय आरो मा ट्रेक्टराव, ओमफ्राय डाइरेक्ट लांसिगोन ट्रेक्टरनिफ्राय।
भिडिअआ बेखिनिनोमोन ओमफ्राय ड्राइभारा बांद्राय सालायहोआसै मालाय बिस्रा टाइमा बेस्ट जायोनो ओंखायनो नङाबा सालायबावगौमोन ओमफ्राय बेखिनिमोन भिडिअआ लोगोफोर नेक्स्ट भिडिअ मोनलायलायनोसैलाय बाय बाय